खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 सेप्तेम्बर 2024 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां, आयाबो बांनो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमाफोरनिफ्राय अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, आया बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर खुसि जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो फैनो हागौ। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव बोलो बांगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो फैनो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुबबो थानांनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबु दिनै फैनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।